যতন হামবাই যারা যারা সোশ্যাল মিডিয়া নাই tongnai rok tai chini tiprasa bosong যতন হামবাই আং তিনি কক্থায় থাইনি সানা মুসুমাখে chini Bijoy Debbarma bo buwagrani mungui je thaja thani kok hamya samani aboni ব্যাপারে সানা হনে তিনি ও ভিডিও মা খাইছিও नोंनि मुं Bijoy Debbarma ना नों बसुक जरते बिजय खाइमान खाबा तिप्रासानि बागै बसुक जरते नों बिजय ते उन्नति खाइमान खा नों साइसुं खाइमिया बुनि बागै बा हामिया तो साथि नों बबा ग्रानो जे हामिया सावो नरक ताम हनाय पार्टी हाबना पुरो तिप्रासाना थांचा खाइना पुरो बिनार थांगो हने नरक आफुरो भोट बैंक नि बागै थांगो नरक बनो फुनुगै भोट तेबो गोबांखाय माननानै ताइ बासाना बागैसो थांगौ ताइ नों बनो हामिया सायैबा तामनि बागै कायतनो नों खमासान नों गाहाम कक गुबै कक सामा थांगाथ नों कायतनो खमासाना नांगिया नोंखाय सिया बुका बरते गोसखोरै दिनै तिप्रासा बसंनि बागै साक थारै कामखाय दंमो जागाव नों तामनि बागै बादा खाया नाङा र निनि आरो बादा खायनो कुनु दरकार करै जों बरक जों तिप्रासा बसं जों साइमानो साबो गाहाम खाय साबो हामिया खाय जों मताबक यासि पास्ताबे माइ तामनाय माइ खसाइसाव नों साना नांगिया जों नायखाया जों CPM नि यागनि कागना CPM यागनि जों या कागना बागै जों तामनाय IPF टिबो खाय नायखाया इदानीं BJP बो मा खायखाया ताम कारणे मा खायखाया BJP हांखाय आबनि कारणबो साइ खोनारिवन जे जुट थंनि बासा लायखाया विधान सभा ताबो ST एरिया ओ BJP बासाव नोंगारो जुट थंगै नोंगारो प्रार्थी सिरिमेया बो IPF दिना हामजाक पानो ताम खायनिसा बो BJP नन मारिसिने भोट नोंगारो नि प्रार्थी सिरिमेया नों IPF दिना हामजाक पानो जखनते जुट सरकार जिति थांगा तामंखा सिनि तिप्रासा बसंनि बिसिंनि डिवाइड एंड रूल थांगा ए बो BJP जे खायो बनो महै सामुरि मंगलाक महै लुनरि मंगलाक बो IPF टिसे खायो मो BJP नेरिया बो लुन माया बो महै सामुं माया तामनो उन्नति खाबा दिनै साक थारै तिप्रासा बसंनि हामिया साया दुख नुखानसे बुबाग्रा थांगा आगुइ दंगो नों बनो तांगै महैके बरकनो बरक बाय डिवाइड खालायो बिनि बिरुद्धे बरकनो बासारिना नाय ताइ बरक जतनो यासि पास्ता माइ खसाइसाव बरक जतनो सिउ नोंहाय सियाया नोंहाय कायतनि कक सावै जों अनेक बरक नुखा अनन्त तामखा कायतनि कक सामां सामा बोसानि सामान बोसागो बोरैनो तलांगै गुवाव थांगो फटो बुजागो बुमाबायो तंगो बोसाबायो तंगो नों ताइ कायतनो र माबसानि तंग लासियारा नर लासियारा बुबाग्रानि मुंति सानानि निन महै कक साना अधिकार करै जदिनो नों आंबाय कक साना मुसं हांगाय डिवाइड फाइमानो आनि इनबॉक्स ति फादि इनबॉक्स ति फाय आंबाय कक सापाजि आं नन पार्सनल आनि फोन नम्बर इवान नोंगा सिया बुका बरा ताइ करै निना सोशल मीडिया जे सामानि निना सोशल मीडिया जे सामानि आबना कक न तिसाइनारि ताइ बुबाग्रान थानि खमा सान्दि आसुनानि कक हामबाय।